दिनै जोङो बिथां जोंनिनो स्टुडेन्ट होनना बुंनांगोन कनिका बसुमतारी बिथाङा बर' आयदायाव आसामनि मादावनो 96% मोननानै बिथाङा सासे बर' आयदायावहा जोबोद मोजां मार्क लानानै उथ्रिसारनो हादों। बेनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो फिउचाराव बिथांनि जानाखि सोलोंथाइनि आवगायनाय बे जाहाथे आरो इयुनाव मोजांनिफ्राय आरो मोजांसिन आवगायलाङो बेखौ जोङो हामबाय होनदों आरो बिथांनि फिउचारा जाहाथे गोजों आरो गोजोर जालाङो बेखौ जोङो हांख्रायहरनाय थायो। आङो बेखौनो बुंनो सानो जे बिथां कनिका बसुमतारीया जाहाथे मैया फोसावनाय हाई सेकेन्डारि एग्जामाव जाहाथे बिथाङा बर' आयदायाव माने टपार आसामनि मादावनो टप 10 आवगायनानै बिथाङा जाहाथे गावनि रोंगौथिजों नाजानायजों बेसांखिनि मार्कखौ मोननानै गोग्गानाय मोनदों। दा बिथाङा आरो जाहाथे आरो बांसिननिख्रुइ बांसिन मोनबावनो हायो नाजाबावनायजों गेजेरजों थ' आं बेखिनिखौनो खावलायनाय थायो।